Hello logofor, welcome to my channel Boro Mixer. Dinai tu mantana jabai nonthangmone blogging khalamnani video dintinaya are nichoi nonthangmona bunu khabai ang mabe thangdeng mabe thakai mabe thangani nonthangmone video khalamnani nonthangmone dintigasine so nichoi nonthangmona bu nugasine into problem ma jabai ma jai jingya class celebration thaye be class celebrate thanani thakai nang nonthangmone continuously video hona haya jaye beni khainang masanbai and daily Sunday ulang by blogging video ko khalamgan ada bi extra di just for demo be des ma khalamgan by khaise important khathapor ko nonthangmon saoraigwn khaise technical line video nonthangmon saoraigwn bebadi video ko khalamnani yang nonthangmon din han thakai yang najasigwn ara nonthangmonaबो जेन आंनिफ्राय एसेब्लाबो knowledge मोनगोन बे आंबो एसे नोंथांमोननिफ्रायबो सोलोंगोन होननानै आं सानदों बे लेखायनो आं दिनै नोंथांमोननो मोनसे इम्पोर्टेन्ट खोथाखौ लानानै फैदों आरो बेनिखायनो नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायगोनखौ मिजिंथिबाय आरो लोगोसे खावलायखायो नोंथांनि बे चेनेलाव गोदान बा चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालाम दानिया फैदो भिडिअखौ जागायदिनि आं गिबियावनो जों बेखौ सावरायनो सानदों दे जेब्ला जों गारि गोदान बायगोन बे गारि गोदान बायनायनि उनाव बे गारि प्लेटआव गारि नाम्बारनि प्लेटआव जों मा मोनगोन एएफ होननायखौ जों लिरनायखौ नुनो मोनगोन सो बे एएफ होनना लिरनाया मा बे एफ आ जाबाय एफ नि फुल फर्म आ जाबाय एप्लाइड फर माने एप्लाइड फर माने बे गारिनि थाखाय नाम्बारखौ एप्लाइ खालामगासिनो अफिसाव माने ट्रान्सपोर्ट अफिसाव बे गारिनि एप नि नाम्बारखौ एप्लाइ खालामगासिनो मोनथ'वाखै जुदि मोनथ'वाखैब्ला जों अब्लाना मा बे गारियाव एएफ होननानै जों लिरनायखौ जों नुनो मोनो आरो मा जायफोर गारिफोरनि जे नाम्बार प्लेटआ गुफुर जायो आरो बे गुफुर नाम्बार प्लेटनि जी वर्ड्सफोर थायो बे वर्ड्सफोरा गोसोम कालारनि जायो अब्ला बेबायदि गारिफोरा जाबाय जोंनि प्राइभेट माने जों नखराव बाहायनाय गारिफोरनि जुदि नाम्बार प्लेट होयोब्ला बेबायदि प्लेटआ जोंहा गुफुर जायो आरो बे गुफुर प्लेटनि सायाव गोसोम कालारनि वर्ड्सफोरखौ जों लिरनाय जायो दा बेबायदिनो जोंनि जेरैबायदि मटरसाइकेल आरो नखरनि मटरसाइकेल गारि आरो बा जोंनि नखरनि कार बेबायदि गारिफोराव जोंनि जुदि प्राइभेट जुदि गारिफोर बेबायदि नाम्बार प्लेटफोरखौ जों नुनो मोनो आरो थामथियाव मा दङ जेरैबायदि जोंनि कमार्शियल भेहिकल्स मा दङ जेरै ट्राकफोर दङ बासफोर दङ बा उबेर बे टाउनफ्राव गुवाहाटीफ्राव सोलियो बेफोर उबेरफोरा बांसिनानो आरो मा दंबावो जेरै जोंनि अट'फोर बेबायदि जायफोर गारिफोरा माने सासे सुबुंनिफ्राय माने भारा लानानै गुबुन मोनसे जायगायाव सासे सुबुंखौ दोनहैयो बेबायदि मोनसे जुदि भारा लाग्रा जुदि गारिफोर बा गुबुन माल रोगाग्रा गारिफोरनि थाखाय जोंनिया बेफोरनि गारिफोरनि जि नाम्बार प्लेट बे नाम्बार प्लेटआ मा जायो गोमो कालारनि जायो आरो गोमो कालारनि बे नाम्बार प्लेटनि सायाव अरसा मा जायो गोसोम कालारनि बे लिरनाय थायो स' निश्चय नोंथांमोनाबो बुजि मोनबाय मानो बेबायदि लिरो आरो बेनि उनाव मा दङ जोंनिया खोथाया ब्रैथियाव मा दङ जायफोर गारिफोरनि जुदि नाम्बार प्लेटफोरा जुदि गोजा जायोब्ला आरो बे गोजा कालारनि जुदि प्लेटआव गुफुर कालारनि वर्ड्सफोरखौ लिरनाय थायोब्ला अब्ला बेफोर गारिफोरखौ मायाव बाहायो जों डिलारफोराव बाहायनाय जायो टेस्टिंनि थाखाय टेस्टिं माने जों बे गारिया मोजां नंगौना नङा बे गारिया माबायदि सालायनो बेफोरबायदि टेस्ट नायनो थाखाय जों बेफोर गारिफोरखौ बांसिन डिलारफोराव बाहायनाय जायो बेफोरबायदि गारिफोरनि जि नाम्बार प्लेट बे नाम्बार प्लेटआ गोजा गाबनि जायो आरो बे गोजा गाबनि सायाव नाम्बार वर्ड्सफोरा मायाव लिरनाय थायो गुफुर कालारनि जायो स' बेबायदिनो नोंथांमोनाबो बुजि मोनबाय आरो नेक्स्टआव मा फैबाय जोंनि बे गभर्नमेन्टनि जुदि जिहेतु गिदिर अफिसार जेरै पुलिस अफिसार आर्मि अफिसार बिथांमोननि गारिफोराव माबायदि सिम्बल थायो बा माबायदि वर्ड्सफोर थायो माबायदि लिरनायफोर निश्चय नोंथांमोनाबो मिथिनो लुबैदों आरो खोथाया जाहैबाय जोंनि बे जिहेतु आर्मि अफिसार बे आर्मि अफिसारफोरनि जिहेतु गारि बे गिदिर माने अफिसार आर्मिफोरनि गिदिर अफिसार बिथांमोननि गारिफोरनि जि नाम्बार प्लेट बे नाम्बार प्लेटआ गोजा गाबनि जायो आरो बे गोजा गाबनि नाम्बार प्लेटआव मोननै मोनथामसो स्टार थायो स्टारा स' बेफोर थायो आरो गुबुन मोनसेया मा पुलिस अफिसार जायफोर गिदिर पुलिस अफिसार बिथांमोननि बि जि बिथांनि गारिनि जि नाम्बार प्लेट बे नाम्बार प्लेटआ अख्रां गाबनि जायो माने ब्लू कालारनि जायो आरो बेनि सायाव मोननै मोनथामसो स्टार थायो स' बेबायदिनो जोङो पुलिस बा आर्मिफोरनि नाम्बार प्लेटखौ जों बेबायदि नुनो मोनो आरो मोनसे लास्टनि मोनसे खोथा बुंनि जायफोर फरेनारफोरा माने जोंनि गुबुन हादरनिफोरा साप'ज इन्डियायाव खायसे इम्पर्टेन्ट खामानिनि थाखाय दंफैयो बा इम्पर्टेन्ट मोनसे खामानिनि थाखाय बिथांमोना जोंनि इन्डियायाव दंफैयो स' बिथांमोननि थाखाय बिथांमोननि गारिनि जि नाम्बार प्लेटफोरा मा जायो अख्रां गाबनि जायो आरो बे अख्रां गाबनि नाम्बार प्लेटआव गुफुर गाबनि वर्ड्सफोरखौ जों बेवहाय लिरनाय जायो स' निश्चय नोंथांमोना एसेब्लाबो बुजि मोनबाय बा खायसे एसेब्लाबो
नाम्बार प्लेटनि सोमोन्दै एसेल' मिथिबाय स' बेबायदिनो नोंथांमोना गेजेर गेजेर नङा नोंथांमोना जेसेबां हायो एसेबां मोजां भिडिअखौ होनो नाजागोन खायसे इम्पर्टेन्ट खोथाफोरखौ नोंथांमोननो होनो नाजागोन स' नोंथांमोनाबो आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला दिनैनि बे भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बेखौनो बुंबाय आरो लोगोसे आं दिनैनि बे भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नोसै आरो मा सानडे खालि दैलि सानडेआव आं नोंथांमोननो ब्लग खालामगोन आं ब्लग खालामनानै आङो खायसे मिन्थियै जायगा बा खायसे इम्पर्टेन्ट जायगाफोरखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबथ'बाय।